जोङो नुनो मोनबाय बिपिएफ दलनि दैदेनगिरि बिथांमोनहा दरं उदालगुरियाव दुर्गादास बर'खौ होदों आरो क'क्राझार समस्तियाव खाम्फा बरगयारिखौ होदों। बे सानै बिजाथिखौ बर' जाथिनि स्वार्थआव भट होनांगौ आरो बे सानैखौ देरहाहोनानै बर' जातिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय बर' जातिनि हाबाखौ मावफुंनो थाखाय बिथांमोनखौ हेफाजाब होनांगौ जोङो खावलायगोन। खुलुमबाय, आं लखिराम बसुमतारी, गाहाय फोसावदिं नेहाथारि दुलाराय बाथौ गौथुम। दिनै मोनसे बाथ्रानि सायाव क्लारिफिकेसन होनो थाखाय ससियेल मिडियायाव फैनाय जाबाय। नोंथांमोना बयबो मिन्थिगौ, बयबो नुदों खोनादों जे मैयानिफ्राय दुलाराय बाथौ गौथुमनि मोनसे समनि मोजां दैदेनगिरि, मोनसे समनि दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय फोसावदिं नेहाथारि कान्थेश्वर बरगयारि आयंआ मोनसे बाथ्राखौ थोंजोङै फोसावदों जे दरं उदालगुरि आरो क'क्राझार लकसभायाव बिपिएफनि बिजाथिफोरखौसो थोंजोङै सापर्ट खालामनांगौ होननानै बिथाङा फोसावदों आरो बे फोसावनायखौ बिथाङा दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय फोसावदों होननानै बुंदों। बेखिनि समाव जोंहा बुंनांगौ बाथ्राया बेनो जे दुलाराय बाथौ गौथुमहा मोनसे रिजिड कन्स्टिटिउसन दङ। बे कन्स्टिटिउसनखौ दहाय लानानैनो थांनाय 2014 मायथाइयाव सिमला हजुआव जालांनाय दुलाराय बाथौ गौथुमनि कनफारेन्सनि गेजेरजों कान्थेश्वर बरगयारि आयंखौ बिदाय होनाय जादोंमोन। थामहिनबा बिथाङा बै समसिमहालागै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय फोसावदिं नेहाथारिमोन आरो 2014 मायथाइनिफ्राय बिथांनि बे दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय फोसावदिं नेहाथारिनि बिबाना थुंगेदों। दिनै फैयै फैयै गोबां बिबानगिरिफोर फैबाय, गोबां गोरों गोराफोर फैबाय, दुलाराय बाथौ गौथुमा गोबां जौगाबाय आरो दिनै बे दुलाराय बाथौ गौथुमनिनो आंबो सासे गाहाय फोसावदिं नेहाथारि। दा बे बेलायाव जोङो बेखौनो बुंगोन, दिनै दुलाराय बाथौ गौथुमा एजुकेसन सेक्टराव गोबां खामानि मावगासिनो दङ। बर' हारिनि थांनाय थैनाय बे हारिनि धोरोम, आसारखान्थि, राव, थुनलाइ गासैखौबो फोथांनो थाखाय जिर'नि गैयै, हर सान थाद'नाय गैयै खामानि मावगासिनो दङ आरो बेखौ मावनायनि थाखायनो जोंहा दिनै राजखान्थियारि बिथिङाव साननो थाखाय जोंहा समानो गैया। दा बे बेलायाव कान्थेश्वर बरगयारि आयंआ दुलाराय बाथौ गौथुमनि मुं लानानै राजखान्थिनि डायलगखौ बोरै होनो हाखो, बे बयनिबो गेजेराव सोंथि बेरखांदों आरो बेखौ लानानैनो जायफोरा मिन्थियाखै जे कान्थेश्वर बरगयारिया दिनैनि समाव जिल्लानि सोद्रोमा नंगौना नङा, आन्सलिकनि सोद्रोमा नंगौना नङा, बिथाङा प्राइमारि लेभेलनि सोद्रोमा नंगौना नङा, बेखौ मिन्थिया लाबासिनो दुलाराय बाथौ गौथुमखौ सोंखारिदों। बेखायनो बुंनो नाजागोन, दिनैनि दिनाव कान्थेश्वर बरगयारि आयंआ हयथ' प्राइमारि लेभेलनिबो सोद्रोमा नङा, जिल्ला आफादनिबो दैदेनगिरि नङा। थामहिनबा मिरु आफादखौ दैदेननो थाखाय गोबां जिल्लाफोर दङ, मिरु आफाद जानो थाखाय गोबां जिल्लाफोर दङ, नाथाय बिथाङा गावनि हालामनिल' मोनसेल' जिल्लाखौ लानानै, मोनसेल' प्राइमारिखौ लानानै, मोनसेल' दालाय आफादखौ लानानै बोरै सेन्ट्रेल आफादनि दैदेनगिरि जानो हायो। बेखौनो क्लारिफाइ होबाय जे कान्थेश्वर बरगयारि आयंआ जि बाथ्राखौ लानानै थामहिनबा दुलाराय बाथौ गौथुमनि बिबानगिरि मुं लानानै बिथाङा जाय बाथ्राखौ फोसावदों, बे दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावनाय राव नङा। थामहिनबा जोङो थोंजोङै दुलाराय बाथौ गौथुमा बबेबा मोनसे राजखान्थियारि हान्जाखौ सापर्ट खालामग्रा आरो बिजाथि सायख'ग्रा, सोरनो होनांगौ सोरनो होनाङा, सोरखौ फेजेननांगौ सोरखौ फेजेननाङा बेखौ सायख'ग्रा बा लेक्सार होग्रा आफाद नङा। जोङो बेखौ थोंजोङै बुंनाय जाबाय। दिनै कान्थेश्वर बरगयारि आयंखौ बैसोगोरा आरो दुलाराय बाथौ गौथुमनि सासे गागि दैदेनगिरि होननानै जोङो गनायनानै लायो। दिनै बिथाङा नाथाय मानो फैया? बिथाङा सिमला हुजुआनिफ्राय मानो थाखाय गावस्रानानै थादों? बिनि गोथां जारिमिनखौ आं मिन्थियो, लखिराम बसुमतारिया मिन्थियो, नाथाय सोरनिबा मान सन्मानखौ जानो थाखाय
सोरनिबा राजनितिक केरियारखौ दंस' खालामनो थाखाय दिनै जों दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बे बाथ्राखौ बुंनाय नङा। बेखायनो आयंखौ आङो गुरै खावलायो बा दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै खावलायो, नोंथाङा दुलाराय बाथौ गौथुमाव फैफिन। नोंथां बायदि आदर्श गोनां मानसिखौ जोंनो नांगौ। नोंथाङा बर' हारिखौ फोथांनानै लाखिनांगौ। नोंथाङा बाथौ धोरोमखौ फोसाबनांगौ, फोगोमनांगौ, फोसावनांगौ। नोंथाङा बेबायदि ससियेल मिडियायाव सानैसोल' मानसिखौ लानानैनो गौथुमनि मुं लानानै जाहाथे बाथौ धोरोमखौ फानबाय थाया, बेखौ आङो गुरैयै खावलायबाय थायो। नोंथांखौ जोङो मान होगोन। दिनै नोंथाङा बुंदों जे सरकारा बाथौ धोरोमनि थाखाय जेबो खामानि मावाखै होननानै नोंथाङा बुंदों। बे बेलायाव आं बुङोब्ला नोंथां बायदि माखासे मानसियाबो आंखौ गाज्रि मोननो हागौ। नाथाय आङो बुंनांगोन, दुलाराय बाथौ गौथुमा मोनसे समाव, जि समाव आङो 2014 मायथाइयाव नोंथाङा जेब्ला बिबाननिफ्राय बोख्लायजादोंमोन, बै समाव दुलाराय बाथौ गौथुमनि आङो लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि बिबानखौ मोनदों। बै समाव जोंहा दुलाराय बाथौ गौथुमनि सिबिसालि बा मावख'आनो गैयामोन। नाथाय दिनै जोंहा मावख'बो जाबाय, सिबिसालिखौबो बेसेबांबा कररनि खामानि मावगासिनो दङ। जोंहा हानि खामानियाबो जाबाय। दुलाराय बाथौ गौथुमनि ब्रान्च अफिस क'क्राझाराव बेसेबा समायना रमायनायै जाबाय। नोंथाङा बेखौ नुवाखै नामा? बेयो मोनसे बेसेबा गिदिर सोंथि। जाय ब्रान्च अफिसाव 1000 जन मानसिया खेबसेयैनो आर'ज गाबनो हायो, गोबां सोलोंथाइ लाहैनो हायो, बेखौ नोंथाङा नायहैनांगौनि दरखार दं होननानै आङो बुङो। बेजों लोगोसे जोङो आसाम सरकारा फोसावनाय बायदि, जे आसाम सरकारा फोसावदोंमोन जोंनि जेब्ला गौमा आर'ज जादोंमोन, बेयाव आसाम सरकारा फोसावदोंमोन जे गासै 1000 सिबिसालिफोरनि मुङाव 5 लाख राङै अनसुंथाइ होगोन। बे खामानिखौ दुलाराय बाथौ गौथुमा मावाखै नामा? आसाम सरकारा मावाखै नामा? बा जोंनि बर'नि जि सोलिनाय सरकार, बियो मावाखै नामा? बिनि अनगायैबो जोङो 3-4 थावनिखौ स्पिरिचुवेल थावनि होननानै फोसावनो नाजादों। नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ काराटेनि सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोसिम गेलेग्रा खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा काराटे गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो गलामगुरि काराटे एकाडेमियाव। रोखा खौरांनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन। बेबायदिनो बड' हाउस काराटे एकाडेमिनि थाखाय 6900451157, बेंटल काराटे एकाडेमिनि थाखाय 9678041226, बेरहांगाव काराटे एकाडेमिनि थाखाय 6901341656 आरो धालिगाव काराटे एकाडेमियाव मुं थिसननायनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव खौरां लानो हागोन। मख'जाथावदि बे सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनि बादायलायनायाव गोबां फरायसाफोरा बान्था मोननो हाबोदों। बे मुंख'नाय फोरोंसालियाव रोंग'थि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद काराटे गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो नोंथांमोनहाबो नोंथांनि गथ'खौ मुं थिसनहैदो।